जागायनोसै दै नियाव थथाम दङ एसे एसे देरबावनांगौमोन आरो हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ लोगोसे दिनैहाय बिश्वकर्मा फुजा आरोना लोगोफोर दिनैहाय बिश्वकर्मा फुजानि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय ओमफ्राय दाना नै जोंहा दिनैहाय बिश्वकर्मा खुलुमनो लादों आरो नै हादं मावबाय दं होननानै जोंना आबौमोनहा ओरैजाय नाहर आबौमोन आबौ जाजोबो सानैखौबो नाजागासिनो जों नाजागासिनो प्रसाद होनलाय बोलि बोराय बोलि बुरैखौ बावखायोना जों सिबिखायो बाथौ दा मिथिङाव होनदों बेखायसो होनदां औ बेखौ फुजियाबाबो जायो जों बेखौ मालायाबा एदावबो बेलेगा बिबार खानि आङो नै बेवहाय बिबार खानो नागिरदों आङो बिबार खानि सान्दुं गोसा जाबाय गोलैनाया सौदावबाय हारसिं जानानै नारथाबायना आङो नारथां लोगो माने अबस्था गोलैबाय नारखो जाहैदों माने इखो माने सापर्ट होनानै गैलिया लाइजों माबाबो बोख्लाबनायलाय मा लाइजों दंखायोलाय आं होनसिगोन दे होमबा जागायनोसै दै जायनि मुङै नैबे गोथार गना होनानै नों खुलुमखांनानै साहा फुदुंबाय आङो नै लोगोफोर साहा गोदौगासिनो दङ नंगौ नामा फेटारामोन आयु हाबाब आमी बुद जानोसै ना प्रसाद जानोसै जोंहा गोदौबायहाय नै गोदौफुबाय मोजाङै जाहोबाय लोंहोबाय हरसिगोन दानिया साहा लोंनायखौ नुजोबसिगोन साहा लोंदो साहा लोंदो गरमाव लान्थियाबाबो जेबो नङा दे होनलाय न' खाथिखाय न'आबो खाथि आंना आलासिफ्रा थांखांजोब्बाय लोगोफोर दाना फुजा जोबखांनानै प्रसाद एरि जाखांनानै आलासिफ्रा थांखांजोब्बाय आरो गामिनि सानैसो आलासिबो फैदोंमोन नालाय बेनिफ्राय प्रसाद जानो लेंहरदोंमोन आङो आइमोनखौहाय न' खाथिनि बेनिफ्राय थांबाय गासिबो बेनिफ्राय बाथौ खुलुमग्राफोराबो थांबाय देउरि गुरुफोरा आबौमोनहा बेनिफ्राय दाना जोबस्रांबाय खामानिबो मावस्रांखांजोब्बाय आङो खामानियाबो जोबजोब्बाय बिदिनो बोस्रांखांजोब्बाय आरो दाना बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर ओंखाम जानोसै नै दाना खुरनानै रेडि लाखाबाय आङो सिलायावनो जागोन दे लोगोफोर बेनिफ्राय नै ओंखाम ओंख्रि कुकाराव लाखाजोब्बाय आं खाथियावनो नै दिंखिया भाजिमोन नै इयो बेनिफ्राय नैबेयावबो खुरबाय आङो खुरनानै लाबाय जानोसै ओमफ्राय रानि बिफानोबो खुरहरनोसै आङो जानोसै दाना ओंखामखौ आरामसे बेनिफ्राय रानिया जोंहा उन्दुबाय आरो ओमफ्राय बैथिंजायनि बाथौनि थोरसि एरिफोरखौ सुनानै स्र' फोरानजोबखाबाय दाहाय थांनांगौ नालाय जोंहा बालिगावआवहाय बिदिनो थालिरा दंबावो नै सिला एरि सिबखांनानै स्र' साफा जाबाय जानोसै लोगोफोर दाना ओंखामखौ बिराद उखैथारबाय जानोसै बिनिखायनो नै बुटबो लाबाय आङो प्रसादखौहाय ओंखामजों जाफानोसै बेनिफ्राय थालिर मैखुन ओंख्रि भाजि बेनिफ्राय नैबे भाजि नै दिंखिया भाजि बरिया गोथाव मोनखायो आङो दिंखिया भाजि जानायना नायलायबावबायसो सिगां दैजों एसे सोमस्रो जानोसै बरिया गोथावनो
गोथाव दिंखिया भाजिजों मिरामिस दिनै ना बेदर गैया मंगलबारबो नालाय बिराद गोथाव मोनखायो मिरामिस जानो मोनबाथाय देहाया रेजें जाखायो ओंखाम बिराद उखैबायना ओमफ्राय दैया गग' हाबथारो बिदिबाथाय ओंखामा जादो गोराथार बुदा खौसे गोराथार थालिर मैखुना दाख्लै आङो थालिर फस्ला दाननायाव मोननाया बेखौहाय लाबोफादोंमोन आं बालियाव ओमफ्राय बेखौनो जाबाय गोथावथार जादों थालिर आथियानि नालाय खहाबलाबायो आंहा जेजों मेजोंनो ओंखामखौ ओंख्रिफोरजों दिंखिया दहाय फुङावनो सिखारग्रोमोना खाखादोंमोन आङो जि मोजां मोजां दङ सरबाव लामायाव जोंहा गोरलैनो दाना लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै गयबो जालायबावदोंसो आङो नै बेनिफ्राय दाना आङो बालिगावनि न'आवहाय थांफिनगोन नालाय जोङो बेनिफ्राय आङो दायो मैखुन नागिरनो फैदों इयावहाय लोगोफोरनि जोंहानि जिगाबावहाय नै जिगाबा बेयाव मैखुन बेरना दं नालाय नै नायदो मैखुना जि मोजां मोजां बेरना दङ खानानै लांफानोसै आङो नै इयावबो दं नै जिगाबाव इयाव थथाम दङ एसे एसे देरबावनांगौमोन आरो जि मोजां मोजां थम' थम'नो नै आयै जिगाब बोलाबाथाय मोनो नै इयाव थरसे फिसा जाहांदोंमोन नै गाबोनफोर जासिगौमोन आयौ नै गाबाय ओइ नै इयावबो नै जिगाबाव गावलांलां जाना थादों नागिरबावनि र' जिगाब बोलाब्ला नागिरबानो मोनो आयै मोनसे थांफाबाय नै इयाव थरनै मानि दङ मोननै मानि जिगाब बोलाबानो मेरला दंथारो नागिरबावनि गैला बिथिंजाय नै बिथिंजायबो नै नै मैखुना इसिबां मोनबाय आङो नै जि मोजां नै स्र' स्र'नो
इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन एकदम गोलोमफ्रुजोब्बाय आङो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर बिराद गरम जादों